नै आङो दिनैहाय एम्फौ लाथाखौ भाजा एवनो नागिरदों आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो बे नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ जोंहा एम्फौ फिसिबाय थायोना आइमोना माने बिखुनजोमोना आरो दाबो नै एसे फिसिबावदोंमोन आरो ओमफ्रायो दा जिरबाय एम्फौखौ फिथोबनिफ्राय बरनबाय आरो बियो साननै जाबाय फिथोबनिफ्राय बरननाया आङो दा बेखौ भाजा एवनोसै आरो भाजा फ्राम फ्राम दै होआलासेनो एवगोन आरो बेबायदि जिरो आङो बेखौ सुखांखाबायमोन ओमफ्राय आं दा मोनसे मोनबावनानै जिरबावबाय आरो आं एसे सुस्र'नानै लाबावनोसै ओमफ्रायो एवनोसै आरोथ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना एसे लुस्रुनानै लाबावसै आं सुस्र'नानै मोजां स्र' सुनानै लाबाय आङो दा एवनोसै आरो गिगोनसै खोमा सोरबा सोरबा आङो जाया आरोना ओमफ्राय थेवब्लाबो आङो संनो मोजां मोनो सङो आङो साराय जानबाय आङो भिन्दिजों ना संगासिनो खै मिनिटजों मोनो नायगोन दे खिन्थु एम्फौखौ बिराद गोबाव एवनांगौ दा टाइमा 11ता जानो 10 मिनिट खम आरो नायनोसै खय घन्टाजों मोनो गोबाव एवनांगौ दे एम्फौखौ थावबो होआखै जेबो होआखै बेयाव दायो ओरैनो एवग्रोबाय आरो अरखौ एसे फिसा होनानै एरनानै होबाय थानांगौ गेजेर गेजेर आरो अरखौ एसे फिसा होनानै नुदों आं भिन्दि ओंख्रिया मोनबाय नै आंनिया खुसिया भाजा एवनानै जानोसै बेखौ आंहा एम्फौ जायाना एम्फौआ एवगासिनो नै नै आं एम्फौ होनो थाखाय सामब्राम ओमफ्राय बानलु हाना लाखाबाय आरो आं गथा गथा हाबाय आरो दा थाव हरनानैसो बेखौ हरगोन गोलावद्रायना बेखौ हास'ना जाहांबाय नै रेजें रेजें जाबाय आरो नै एवबाय नालाय गोबावनो जेबो हरथ'वाखै दे आङो बेयावहाय अरा बांद्राय फिसाबो नङा बांद्राय गिदिरद्रायबो नङा आरो माने एसे खम आरो हाइद्रायाव नङा मिडियाम फ्लेमाव होदों माने बे साराया रोजा नालाय आंनिया साराय लानानैबो आरो जुदि साराया गोबाबा एसे फिसा होनांगोन आरो अरखौहाय बे साराया रोजाना बांद्राय नांस'आ ओंखायनो आङो मिडियामाव होदों आरो जासिगोन आरो बेयो माने जासिगोन माने थाव हरजासिगोन ओमफ्राय बे माबाखौ हरजासिगोन आरो सामब्राम बानलुफोरखौ संख्रिबो हराखैना ओमफ्राय संख्रिबो हरनोसै आं एबार थाव हरनोसै आरो अरखौ एसे खमायदो
बेबो होबाय दसे आराम एवबावदो आरो अरखौ आङो फिसायाव होदों दे अरखौ फिसा होदों दै होलायनांला आरो बेखौ गोबाव एवबायना फन्द्र मिनिट बारबाय आरो आङो फार्स्ट एवजेननायनिफ्राय माने 15 मिनिट बारनानै दा आं एवगासिनो आरो 15 मिनिटजों नोङो बे सामब्राम बानलु थावखौ हरजागोन आरो आंबो टाइम नागिराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम टाइम नायनानै नायनोसै बेसे गोबावजों मोनो नै मोनसिगोनानो ल' फ्लेमाव दे माबाया गेसखौ आं एकदम फिसायाव होदों आरो नै गेसा फिसायाव दं आरो नै बिदिनो दायो नों जिरा पाउडारफोर एसे सेरनो हायो आरो सेरबा ओमफ्राय जोंहानाव जिरा पाउडार गैया आरो ओंखायनो होला मा मस्ला होलाबायनो ना बेयावलाय भाजायावलाय जिरा पाउडारफोर दंबा जिरा पाउडार सेरना होबा साबसिन जागोन मोनबाय अरखौ बन्द खालामबाय आं next day आं एम्फौजों अनला संनो होदों बेयाव खालामगोन Jadi ada beberapa kecil tambah lagi lagi ada. Jadi kan lagi lagi macam itu. Pas nanti coba itu baik.